बिदिब्ला थाथ'दो दे थांनोसै दे फिसाफोर गोबावनि उनाव खनसे फैदोंब्लाबो आलो गोजोनखौनो थानो मोनासै जेबो नंला दे आइ माब्लाबा उनाव फैफिनसिगोन थानो सानबावदोंमोन साननैसो नाथाय इसानि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै गोसोआनो मानिला न'आव थांनानै माबा मोनसे रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामनो हागोनदां सानदों दे फिसाफोर बेबायदिनो न'खराव गोरोबलायनानै था बेबायदिनो न'खराव सोरनिबा दुखुआव मदद होज्लाय अब्लासो न'खरनि गोग्गोम अनलायनाया थागोन न'खरा माब्लाबाबो बायनाय नङा बहाथो दैजिजों इसाजों माथो जोंजों नुजाफैयासै औ आं नायलांगौमोन थाङैनि सिगां जानोबो थांगोन होनना मिथिखानानैबो बिसोरबो मानो ओंखारबोआसै ओइ आबै दैजि थांगोन होनना मिथिखानानैबो मानोथो नुजाफैयासै अलंबार बिबौआसो दैजिखौ नायनो लुबैदोंमोनदां ना लांफानोसै नाङा लांनो मोना नोंसोरनि होजों गामिनि बारहावाया मोजां नंथारा आबै दैजिखौ होजों लांनांगौब्ला नोंसोरनि गामिनि गुबुंले बारहावायासो आबै दैजिनाव नांगोन थोनहरा आङो लांनो मोना माबा आयै होजोंनि बिबौआबो नायनो लुबैदोंदां नायनो लुबैबाबोलाय मा जानो गामियानो मोजां नङा सोरबा नायनो लुबैयो फैनानै नायनानै थांथों आं थोनहरा अबयसे दैजिखौ लांब्ला इसाया सोरजों थानो इसाया हारसिं थानो गोजोननाय नङा थाथोंसै दे लांला ओइ आबै दैजि नै मामा बाबा थांसिगोननो खनसे रायलायफैदो लिरना लायस्रादो आयै बिसोरखौ आब' नों हाबा जायालासे दाहालागि थायोमोनब्ला जों सानैजों न' गंसेयावनो थानानै फरायनो हागौमोन ना आरो नों न'आव थायोमोनब्ला आं नोंजों सानफ्रोमबो गेलेनो मोनगौमोन ना आब' औ बिनानाव आं जुदि दाहालागि सिख्लायैनो थायोमोनब्ला आं नोंखौ बेसेबां जायगायाव बेरायनो लांगौमोन आं नोंखौ आसि थुयै फरायनो फोरोंगौमोन नोंखौ लोगोआव लाफा आं बेसेबां बेरायगौमोन आब' नों न'आव थायोमोनब्ला आंबो आबैनि न'आव थाफैनाय नङामोन बिनानाव दाबो जेबो नङा दे जों लोगोसे थानो मोनलायाखैब्लाबो जोंनि अनलायनाया जेब्लायबो गोग्गोमैनो थागोन जों सानैजों जेब्लायबो बेबायदिनो मदद होलायज्लायगोन नोंनि माबा मोनसे दुखु खैफोद जायोब्ला आंनो फोरमाय आंनि माबा मोनसे दुखु खैफोद जायोब्ला आं नोंनो फोरमायलायगोन आब' नोंनि गुमैयाथ' गाज्रि अब्ला नों बे गुमैजोंनो थांफिनबावगोन आरो दैजि बिनानाव नोंनि गुमैया गाज्रि होननानै आं बेखौ बोरै नागारनो मानोना बे आंनि हौवा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो थैस' थांस' संसाराव थांनानै थासान्दि आं बिनिनो खासै आब' गुमैया एथ'ग्राब गाज्रिब्ला नों गुमैजों मानो थांफिनबावनो नागिरखो थांनो नांला बिजों नों न'आवनो थाफिनदो आब' बिनानाव बुंनाय रावा गासैबो जाजोबा आरो बेखौ जाहोनोबो हाया नों दाबो बेफोरखौ बुजि हाथ'वाखै बिनानाव नों खालि फरायनायाव गोसो हो हाबाब बिसोर सानै बिब' बिनानावालाय लिंब्लाबो खोनालाना माथो औ आबै मा जाखो दैजि मामा बाबाया न'आव थांफिननो ओंखारबाय फैदो दसे नुजानानै फैदो इसा आदै मादैया थांनो ओंखारबाय माबाफोर बुंलांनो हागौ फै दसे जागोन दे बिदिब्ला फैगासिनो लिंनायखौ खोनामाराखैमोन बिसोरो दैजि फिसा जों न'आव थांनोसै दे थांदो मामा आरो बाबा सम सम आंखौ बिदिनो नायफैगारबाय था दे नायफैगोन आइ मानो नायफैया जानो इसा रना नोंखौ जिबायदि अयथासार खालामदों नों बिनि खाथियाव आरो थाबनो दा थांथ' नों साननैसो बेयावनो थाथ' जों नोंखौ उनाव लांनो फैगोन जागोन दे बिदिब्ला नोंसोर थाथ'दो जों ओंखारलांनोसै जागोन दे मामा मोजाङैनो मोजां थां हेलौ माइनाव आइ नों मा खालामनानै दङ आफा आं दङ ओरैनो ओमफ्राय आफा नों आदा रोनमाहानिफ्राय माला फैगोन न'आव माइनाव फिसा नों साननैसो थाबाव आं जि खामानियाव फैदों ना बे खामानिया दाबोसिम जाथ'वाखै मावनोसो लादों औ आफा नों जि खामानिखौ मावनो थांदों बे खामानिखौ एसे गोख्रैयैनो माव दे फिसा नों मोजाङैनो था साननैसोनि उनावनो आं सहैसिगोन जागोन दे आफा आयं सोरजों फन रायलायदोंमोन
रोन आंनि फिसाजो माइनाव नोंनि बिनानावजों रायलायहरदोंमोन। माथो बुंहरदों नानि माइनावा? माथो खालामनो, आंनि फिसाजो माइनावा जाय सेंग्राखौ गोसो थोयो बिसोरहा जोबोद माहाजोननो। दा आंनि फिसाजोआ बै सेंग्राखौ नागारनोनो हाया। दा बेयावखायनो बै सेंग्राजों थांनोब्ला बै सेंग्रानो गोबां सम्पति हरनांगौ जाहैबाय। नाथाय दा मा खालामनो रोन, आं बोराय मानसिया साख्रि गैया बाख्रि गैया, थाखा फैसा खामायनो रोङा, अबेनिफ्राय मा हरगोन आङो? बेनिखायनोथ' रोन आं नोंखौ जुर होनाया नोंनि बिहामजो इसानियाव थौदो थांनोसै। जागोन आयं, बेखौलाय नों माथो सिन्था खालामदों? ओरैनोब्लाबो इसानि बिमा बिफाया इसानो जेबोखौनो हरखायाखै। थौ जों न'आव थांनानै मोजां इसाखौ बुरखायनानै जों लानानै फैनोसै आरो लासै लासै बिसोरहानि न'खरनिफ्राय जोङो सम्पति खावनानै लाबोनोसै। औ रोन, इसानो न'खरनिफ्राय जा हरो, जेसेबां सम्पति हरो बेफोर गासैखौबो आंनि फिसाजो माइनावनो बेखौनो हरनोसै। आयं थौदो, इसाया न'आवसो दंहैखायो जानांगौ, जों बेखौ मोजाङैनो बुरखायहैनोसै। औ, बुरखायनानै बेखौ लाना फैनानै जोङो लासै लासै सम्पतिनि खोथायाव नारसोमनोसै। थौदो बिदिब्ला। मा जोमै नोंसोर फैगासिनो? औ, नै जोङो न'निफ्राय ओंखारबोनानै गारि नेनानै दङ लामायाव। जोमै, नोंसोर मैया दाखालिसो थांदोंमोन माथो। साननैसो थागोन होनना बुंनायालाय नोङो दिनैलाय मानोथो फैनो ओंखारखो? थाबावदो साननैसो, न'खरनि फारसे जेबो सिन्था खालामनो नाङा, आं गासैखौबो मेनेज खालामनानै दोनखाजोबखाबाय। नङा सोरांस्रि, थांथारनो नांगोन। गोबां खोथा दङ नोंसोरजों रायलायनो। न'आव सहैजोबब्लासो गासै खोथाखौ रायलायनोसै। हा जोमै, बिदि खोथा मा जाखो? माथो अकस्मात खोथा ओंखारखो आंजों? बुंनो हायोब्ला फनावनोथ' बुंहरनो हायोमोन ना? सोरांस्रि, माखासे खोथाफोरखौ फनजों रायलाय जाया। माखासे खोथाया बुंनायजों लोगोसे सावरायनायजों लोगोसे मावनोबो गोनां जायो। बेनिखायनो जोङो फैबाय। आं नोंनो खबर हरबाय। दे, जों दसेनि उनाव सहैगासिनो न'आव। दे बिदिब्लालाय। सोर फन हरदों बिहामजो? जोमैसोमोन आयै। बिसोरो दिनै न'आव फैफिनबायनो। माबा खामानि रायलायनायजों लोगोसे मावनोबो गोनां जानानै फैदोंनो। बेनिखायनो बिसोरो हाखु दाखु फैफिनबाय। बिदि मा जाथावगौ आयै? मा खोथा जाथावगौ? बेबा मा खोथा? फैथोंसै, फैबासो मिथिसिगोन। बायदि बायदि समयसा जालुबाय थायोखायनो माबा मोनसे बेफोरबायदि खोनाब्लानो गिखांनायसो मोनो आङो। बेबा मा जाथावगौ? दा खोथाखौ खोनायागौमानि बिखायानो मोजां मोननाय नंला आंहा। बिखायानो दुब दुब मावबाय थासिगोन, गोसोआनो उसुगुदुसो जाबाय थासिगोन। हा नोंलाय दिनै अफिसाव थांला? थांगोन आयै, नै थांनो ओंखारनोसै र'। आयु, आबौ रोन? औ आबै, औ आइ, खबर होआलासे हरखाब नुजाफैनाय जाबाय। आयु जावैसो, खबर गैया दबर गैया, दिनैलाय माथो खौरां लानानै फैखो हरखाबनो? आबौ, आबै इसाबो फैदोंना माथो? मा जाखो? इसाखौ सोंदों, इसाबो फैदों नामा? मा जाखो आबौ? मानो गाबखो? आयै, मा होननानै बुङो, फोथायगोन ना फोथाया नोंसोरो? आबै, नोंबो फोथायगोन ना फोथाया सैथोखौ बुङोब्ला? हा माथो जाखो? बुङा मानो गोख्रै, मानोथो गाबबाय थाखो हिन्जाव सुरि बायदि? बुंदो ना मा जादों? आबै फिसाखौसो सोंदोंमोन दा नोंसोरनाव फैदों नामा होननानै। बेखौलाय माथो गाबनो गोनां जाखो? हा माबाफोर जादों ना माथो आबैयालाय? बुंदो गोख्रै। इसाया न'आव गैयाथ'। दाखालि आं फंनैसो एसे बुंनायखौनो बियो बोराबनानै न'आव थांनोसै आं होननानै फैदोंमोन। मा बिदिब्ला इसाया न'आव गैया आरो? हाबाब, आयु मा बुंनाय जाखो बेलाय? गैया, आबै फिसाया न'आव फैयाखै। हा मालाथो ओंखारबोआ न'निफ्रायलाय? सानबेसे जाखो? औ, सानबेसे जाखो? मानो दिनैसो खबर लाफैदों? माला ओंखारबोआ? जाबाय, सानथामसोआनो जाबाय। सानथामसोआनो जाबाय? अब्ला मानो दिनैसो नोंसोरो? गैया, आंनि फिसाजोआ न'आव फैयाखै। जाबायसो, नों मानो दिनैसो खबर होखो? आंनि फिसाजोआ माबा मोनसे जानांगौब्ला नायबाय था, दाया नोंनिसो जागोन। बिदिब्ला बहा थांखो इसाया? आं मा मोनथिगौ? आबै आरो बिखुनजो, आं मा मोनथिगौ दे इसाया बहा थांदों?
नोंसोरनो मोजां गियान होनो रोङासै दां इसानो मानोथो फंसे फंसे बुंनायावनो बोराबो बे दा गथ' गोरलै नंलाना बे दा सासे हिनजाव जाबाय माबायदि हिनजाव मानसिया धैर्यनि मानसि जानांगौ बेखौ नोंसोरो फोरोङाखै नामा जोंखौसो दाय होदों हा हाब नों दिनै बेबायदिसो बुंफैदों ओइ जाबायसो खोथाखौ बुङोब्ला नों जेनगोन आंनि फिसाजोआ डक्टरजोंसो जानो गोनांखामोन नोंसो साला फाग्ला बायदि बोरनानै आंनि फिसाजोखौ लांखामना दिनै नों बेफोरबायदि खोथासो बुंफैदों माखौथो बुङामोन सना बायदि दावदै बायदि अनगोन होननाया दिनै मा खोथा जाखो बेफोरो आयं इसाया बिदिब्ला आंखौ थका होबाय नोंगौ इसाखौ एथ'ग्राब फोथायनानै आङो लांदोंमोन अननानै नाथाय बियो आंखौ बुजियासै दिनै बियो न'आवबो फैयाखैब्ला बहा थांखो ना बियो सोरबा हौवाजोंसो खारफालांबाय ओइ खोथाखौ मोजाङै बुं नङाब्ला दिगदारसो जागोन नोंसोरनि आथिं थोंनै थोंनैया सोरनि न'आव गसंनानै दङ बेखौ नायग्रो बिनि उनावसो खोथाखौ मोजां बुं आंनि आबै फिसौआ बेबायदि मानसि नङा मिथिखा रनायक जानांगौ बिसोरनि बंस'आनो मोजां नंखाया जों फैदों जोंखौथ' जिरायनो होग्रोनांगौ रायलायनायनि सिगां नुबाय आखलानो गैखाया बेखायनो बिसोरनि न'खरनि फिसाजोआबो बेनो बिनिखायनो बियो जोंनि गन्थं हानानै खारबाय बे सोरजोंबासो खारमारखादों सिन्था दाजा